खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे जर'खा खौरां बेनो जाहैबाय कार्बि आंलंआव पिजिआर आरो भिजिआर हायाव अना कार्बि अना ट्राइबेल सुबुंफोरा आयेननि बेरेखायै दखल खालामनानै थानाय एबा न' बां लुना थानायफोरखौ थाबैनो इभिक्सन खालामनांगौनि थाखाय कार्बि रायजो राजा कार्बि आंलंनि रायजो राजाफ्रा सोमावसारदोंमोन 15 सान उखैहाब सोमावसारदोंमोन आरो बेनि उनाव सोमावसारगिरिफोरखौ रैखाथि बिफाननिफ्राय हमना लांनाय जादोंमोन बेनि उनावनो फिन आरोबाव गोख्रों दुंहाव थासारि जायो बे दुंहाव थासारि महरै गिबि खेबावनो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा सीएम तुलिराम रंहांनि न'खौ सावनानै सेवहांगार खालामो बिनि उनाव आरो गुबुन महरै हिंसायारि महर लायो न' बां सावनाय बिनि उनावबो नाथाय सोमावसारगिरिफोरनि सायाव दाय जाबसिननानै केस एबा एफआइआर होनायनि जेबो सोराङाव फैयाखै दासिमबो सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ लानानै मायाबा मोनसे गिदिर थांखि लानाय एबा साजा होनायनि जेबो दासिमबो बाथ्रा ओंखाराखै दा बेखौ लानानैनो जोंनि बिटिसिनिनो सासे जाखांफुहांनाय लाइमोन अर्जुन नार्जारी बिथाङा थांनाय जोंनि बिटिसिआवबो जा गोबां जौगाखानाय मोनद' हारिनि एसटि होनो थांनायाव आथिखालनि लाइमोन फरायसाफोरा जोंनि बिटिसिआव 29 नभेम्बर खालाराव सोमावसारनाय जादोंमोन आरो बे सोमावसारनायाव बिटिसि काउन्सिलाव जानाङै जाथाया जायो आरो बे जाथायखौ लानानैनो आथिखालनि बिटिसि काउन्सिलनि मानाव गेदेर सीएम हाग्रामा महिलारि बिथाङा बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय आसाम सरकारनिसिम दाबि दैखाङो आसाम सरकारा बे समाव बै 29 नभेम्बर खालाराव फरायसाफोरनि सोमावसारनायाव जाबायदि जाथाय जादों बे जाथाय जानायाव फरायसाफोरखौ एबा बेनि गेजेराव बे सोमावसारनायाव दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनायनि एफआइआर होनायनि केस जाबसिनायनि बाथ्राया गोबां ओंखारदों बेखौ लानानैनो अर्जुन नार्जारी बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों थारैनो बेयाव मोनसे सोंथि सिखारदों दा सोंलु सिखारदों जे बिटिसिआव सोमावसारनाय फरायसाफोरखौ जुदि थारैनो खायोब्ला एबा एरेस्ट खालामोब्ला कार्बि आंलंनि बायदि थासारिया फिन सोमजिबावगोन नामा मानो होनना बुङोब्ला दिनैनि समाव रावबो बिटिसि ओनसोलाव बै कार्बि आंलंनि जाथाय बायदि जानायखौ रावबो लुबैया जेराव लाइमोन फरायसाफोरा इयुनखौ नोजोर होनानै गुबुन हारिनि एबा मोनद' हारिनि एसटि होनो थांनायखौ होबथानो थाखाय बेफोरबायदि जाथाय जानानै थाङो बेखौ लानानैनो बाथ्रा बुंदों थारैनो जुदि एरेस्ट खालामोब्ला सासेसो जुदि फरायसाखौ एरेस्ट खालामोब्ला जोंनि बिटिसि ओनसोलाव माबायदि थासारि जानो हागौ बेखौ लानानै अर्जुन नार्जारी बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों दानिया फैदो बिदिब्ला जे बिटिसि काउन्सिलाव 29 नभेम्बराव जाबायदि सोमावसारनाय जादों बे सोमावसारगिरिफोरखौ जुदि एरेस्ट खालामोब्ला माबोरै थासारि जानो हागौ जोंनि बिटिसिआव बेखौ लाना मा फोरमायदों बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंदोना लादोनि दिनैनि समाव जाय ट्राइबेल स्टुडेन्टफोरा दिनै गावनि मोन्थायखौ आरो गावनि सुबिदाखौ रैखा खालामनो थाखाय आन्दलन खालामबाय दाखालि बावै बिटिसिआव बिथांमोनखौ दिनै बिटिसि सरकार आरो आसाम सरकारा बिथांमोनखौ एरेस्ट खालामनानै हमनायनि बाथ्रा मोनसे थांखियाव फैबाय थादों जुदि बेबायदि जायोब्ला दिनै कार्बि आंलंआव जि मोनसे जाथाय जादों अर जोंदों जोंनि बिटिसिआवबो बे अर जोंनायनि सम्भाबना दङ नामा नोंथाङा माबायदि बेयाव बे थासारिया फैया होननाबो बुंनो हाया ना दा मानो होनबा थासारियानो जोंखौ जावरिखांनो होदो कुनु बेयाव राजनितिक दोलो कुनु मोनसे पलिटिकेल पार्टि बा कुनु मोनसे आफादफोरनि नांलायला दिनै बर'फोरा गिखाजोब्बाय सोरगिदिं नुखाजोब्बायना बेखायनो जोङो बयबो भलन्टारिलि जेरै दा आं बुंगासिनो आं सोरबा पार्टिखौ रिप्रेजेन्ट खालामबाय थादों नामा आंथ' खालामाखै बेखायनो आंनि बाला जुदि जि मोनसे जुडिसियेल इनकुवेरि होदो दे मोनसे लिगेलि बिथांमोना होनो थांगासिनो नाथाय बिथांमोना जेनेरेल एमनेस्टि होनांगोन मानो होनबा बेयावथ' सब स्टुडेन्ट दंजोबो ना स्टुडेन्टफ्रानो गासैबो ओंखारबोजोबदो दा सोरबा स्टुडेन्टआ सोरबा सोर मा खालामदो मा खालामा आं बेखौ बुंनो थांला खिन्थु स्टुडेन्टफोरा दिनै गिखांनाय मोनदों एग्जाम हलखौ फरिखाखौ बयकट खालायलायनानै दि बिथांमोना फैदो बे मोनसे बुस्थुखौ जोङो बर' लिडारफ्राबो जोङो साननांगोन माबा मोनसे जेनेबा आउट अफ फ्रास्ट्रेसन आउट अफ इमोसन आरो सेन्टिमेन्ट जाथिया जोंनि बे लेभेलावनो दंखायो नालाय दा बे लेभेलाव जुदि बेखौ जुदि बारा जों जुदि माने बिराद माने गोरानिफ्राय गोरा जुदि लांबाय थायोब्ला मानो थासारिया फैया जानो दाखालि बे कार्बि आंलंनि बाथ्राफोरखौ बेखौनोथ' बुंबाय थादों ना कार्बि आंलंआव जिखिनि जाथाय जाबाय सानै मानसियाबोथ' थैलायबाय सानै मानसि थैलायबाय अब्लाबो बेयाव चिफ मिनिस्टारा मोनसे बाथ्रा बुंदो जे जोङो जेनेरेल एमनेस्टि जों होगोन होननानै जोंनियावबो बे जानांगौ जेनेरेल एमनेस्टिया आरो सोरबा जुदि नैबे छात्र मुभमेन्टखौ सोरबा जिखिनि गथ'फोरा दाखालि आन्दलन खालायबाय बिथांमोनखौ जुदि उननिफ्राय जुदि जे गोमारदोब्ला खिन्थु आं बेयाव बुंनो गोनां आं जेबो बुङा बेयाव
खिन्थु खालायनाङा आरो स्टुडेन्टफ्राबो रावदोबो बायजानाङा ब्रैथि खोलोबनि बर'लेण्डनि आन्दलना सोरबा आरो माने सासे सानैनि बे बुंनायदो सोलिला बहुद नायजुबबायना जोङो मोनथाम एकर्ड नायबायना मोनथाम एकर्डआबोथ' जोंनो रावबो इभेक्सन खालामना होनो हायाखै मोनथाम एकर्डआबोथ' जोंनो डिपुटार खालामना होनो हायाखै डायलगा गावदो आं मोनसे बाथ्रा बुंखादोंमोन ना बे हिस्ट्रि इस्युखौ लानानै बर'आ गावदो गाव नांलायगोन होननाया जामारखादोबो आरो बेखौनो बुजिनांगोन इउनिभारसिटियाव फरायनाय कलेजाव फरायनाय गथ'फ्राबो गाव बिथांमोना जावरिखांनानै बुजिनानै फैदोब्ला बिराद मोजां आरो बिथांमोना गावनो बुजिखानानै फैदो आरो बेयावनो जुदि सोरबा लिडारा उनथिंनिफ्राय जुदि अर सुदोब्ला आं बिखौ कन्डेमसो खालायहरगोन एटलिस्ट जों बायदि स्टुडेन्टफोरखौ मोनसे फ्रि स्पेस हो बाथ्रा बुंनो होलाय जोंथ' नायबाय नोंसोरनि आन्दलनखौ मेरला आन्दलन नायबाय बड'लेण्ड लाबोना होफैनो हायाखिसै जोंनो मा बड'लेण्ड लाबोना सिक्स सिडुल जोंनो लाबोना होफैनो हायाखै गोबांथार लिडार माखासे लिडाराथ' गोमालांबायमोन दाखालिनि इस्युखौ फैफिननायखायसो माखासे लिडारनि मोखाङा फैफिनदो टिभि चेनेलफ्राव रायजोफोरा मुगैनानै गारहरजोबखाबायमोनलाय माखासे लिडारफोरखौ दाखालि नैबे दावरावआव जायामोनब्ला माखासे लिडारखौ नायलामोन नैबे इस्युआसो लिडार खालायफिनदो माखासे लिडारा गिनाया मोजां लाजिनाया मोजां नोंसोरखौ रायजो राजाफोराबो नायखाबाय उननिफ्रायबो नायदो सिगांनिफ्रायबो नों गोसोम ना गुफुर नायखाजोबदो आरो जोंथ' नंखाया जेबो आफादनि जोंथ' लिडार नंखाया खिन्थु जोंबो जाथिनि सासे सानग्रा गथ' हिसाबै जोंबोथ' फरायनाय ना जोंहाबोथ' सेन्टिफिक नोङो बेखायनो जों बुंदो जों दा क्रिटिसाइज खालामग्राल' दे बर्थमान उनाव मा जाहैगोन मिथिया ट्राइबेल स्टुडेन्टफोरखौ जुदि एरेस्ट खालाममारोब्ला बेयाव नोंथांमोननि रला माबायदि ट्राइबेल स्टुडेन्टखौ एरेस्ट खालामनो मोना जेनेरेल एमनेस्टि होब्रा आरो जों जुदि ट्राइबेल स्टुडेन्टफोरखौ जुदि एरेस्ट खालाममारोब्ला बिनि दायनिगिरिया काउन्सिल सरकार जाहैगोन आसाम सरकारा जाहैगोन आरो बेयाव रुलिंआबो थागोन अपोजिसनाबो बिनि दायनिगिरि जाहैगोन रावबो गवा खिन्थु बयबो बिनि दायनिगिरि जाहैगोन आरो जुदि बोरैबा खालाममारोब्ला मोनसे थासारिया फैगोन आरो बे थासारियानो ब्रैथि खोलोबनि बर'लेण्ड आन्दलन आरो बे ब्रैथि खोलोबनि बर' आन्दलनखौ सोरबा सासे एकदम बिराद गिदिर कोट गानलायनानै बुंफायनाय लिडारखौ जों मानिया बे खेबाव लिडारा नों आरो आं जानांगोलै बबेबा दाखालि जिथु सोमावसारनाय बेयाव मोनसे बड'लेण्ड डिभाइडेसन 50-50 बड'लेण्डनि मोनसे स्ल'गान जागोन आरो बे खेबाव बड'लेण्ड बिनायाव आं दहाय बुंदों ना सोरबा सासे कोट गाननानै फैनानै बुंबाल'दि बड'लेण्ड जागोन सोरबा सासे आफादा बुंबाल' सोरबा सासे लिडारा बुंबाल' जागोन नों आं बुंनायानो बर'लेण्ड आन्दलन जाहैगोन बयबो जों लिडार जानांगौ अनेकथा लिडारखौ जोंबो नायबाय बड'लेण्ड होफैनो हायाखै बेखायनो एरेस्ट खालायोब्ला बे खोलोबनि दावहाया फैगोन ब्रैथि खोलोबनि बर'लेण्ड दावहाया फैगोन बेखायनो आंनि गुरै खावलायनाया बे कार्बि आलंआव जानाय थासारिया बे कार्बिफोरनि थाखायल' नङा बड'लेण्डआव जानाय थासारिया बे बर'फोरनि थाखायल' नङा बे दुलाराय जोंनि आसामनि थाखायनो मोनसे गिख्रांथाव बे मोनसे थासारि आसामा दा जावरिखांनांगौ आसामा खौसेथि जानांगौ आरो जोंनि काउन्सिलाव मोननैबो पलिटिकेल पार्टिया मोनथाम जाहैबाय जोंनिया दा बर'फोरनि गेजेराव रिजनेल पार्टिया मोनथामबो दा जिरायनांगौ